थांखिया माला फेलें जायो दहाय फुंनि मखस्थ'खौनो मावनाय रानिमोन नोंनि मावनो औ बोर बिदो होनब्ला मा जागोननो औ फेलें जानाया इसोरनि इस्सा गैया मा इसोरनियाव बियो बियाखिसैबो दहाय मेथाइ खननाय फेलें जादों होनना बुंदों ना गोबां लाइमोनफोरनि थांखिया फेलें जालांबायनो खिन्थु दहाय फुङाव जों बिराद मोजां सोलोंदों ना गियानि जायोब्ला गियानखौ जोङो इसोरनिफ्राय मोनोब्ला बे इसोरा कि अनना मानि थानाय जोङो मोनथाम सेसन दहाय सेक्रेटारिया बुंलांखाबाय जोंनो फार्स्टआवहाय सासे इसोरखौ मोननाय लाइमोन एबा बेक्तिया माबोरैहाय जिउ खांलांनांगौ बेखौ बाइबेला जोंनो मा बोसोन होदों ओमफ्राय मैया सानजौफुआव जों डिसिप्लिननि बिसयबो जों सोलोंदों ओमफ्राय दहाय फुङावहाय जोङो सोलोंदों दहाय फुङावहाय जोङो सोलोंदों जाहैबाय गियानखौ जोङो माबोरैहाय मोननाय सोरनियाव दङ बे गियाना आरो बे गियानखौहाय गियाना बे सना रुफानिख्रुइ साबसिन नंगौ नाङा नैबेखौ जों बाइबेलनिफ्राय दहाय थख'यै सोलोंबाय इफिसियानि 6 4 पद आं बे समाव बर' रावआवनो फरायगोन जायफ्रा बाइबेल लाबोआखै मोजाङै खोनासंदो आरो बिफाफोर गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराब हो बिसोरखौ ख्रिस्टियान आखल आरो परामर्श होनायजों खांदो माजों खांनो थिनदों ख्रिस्टियान आखल आरो परामर्श होनायजों ख्रिस्टियान आखलाखौ जों बहाय मोनो नैबे गोथार बिजाबावहाय बेखौहाय मोनो ओमफ्राय जोंनो गिर्जायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो फोरोङो बाइबेलनिफ्राय फोरोङो कलसिया 3:21 पद कलसिया 3:21 पद बिफाफोर नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराब हो बिसोरो गोसो बायै बायदि गोबां समाव जोंनि गथ'फ्रा बेबायदि बोराब होब्ला गोसोआ बायोबो गोसो बायनाया मिथिगौ दा ने गोसोआ बायो दा जोंखौहाय माबायदि खांजानो लुबैदों आङो पेरेन्टेल डिउटि जोंनि बिमा बिफानि डिउटि बिबान जोंनि फिसाफोरखौहाय जोङो माबोरैहाय जोथोन लानांगौ माबोरै माबालांनांगौ नैबेखौहाय आङो गुसुङैहाय बे समावहाय बुंलांनोहाय थामथिम जाबाय बयहाबो जेबो गार्जेनफोरहा गथ' दं ओमफ्राय गथ'फ्राबो दङ जोङो नुदों ओमफ्राय जोङो बहाय इसोरनि बोसोनावहाय जों नुलांबाय फिसाफोरखौ दाबोराब हो होननानैहाय बोराब होब्ला बिसोरनि गोसोआ बायगोन गोबां समाव बोराब होयोबो जों फ्राय बोराब होयोबो आंहाबो फिसा दङ आंहाबो एक्सपिरियेन्स दङ जायफ्रा फिसा दङ एक्सपिरियेन्स दं गोरलैफ्राबो एक्सपिरियेन्स दङ बिमा बिफाखौ बोराब होला मालाबा नार्भासबो जायो दा बहाय बाइबेलाव दाबोराब हो बिदिब्लाथ' जेराव जेखौनो मावो बेखौनो जों हगारजोबनांगौ जाहैबाय बोराब होआब्ला सोरबा बहायबा थांनो बिदोंब्ला गाज्रि जायगायाव थांनो बिदोंब्ला हगारनाङै जोङो दाथा होनब्ला बोराबनोबो हागौ गथ'फ्रा बेखौ जों बुंब्लाथ' दाबोराब होब्लाथ' हगारजोबनांगायसै जों दा बेनि थाखायनो जोङो सिगांनो नैबे सानडे स्कुल बिमा बिफाफ्रा जोंने गोरों गोराबो गैया बाइबेल फरायनोबो रोङा रोङिफोरबो दङ जोंनि गेजेरफ्रावहाय सोरबा गोरों दङ सोरबा रोङै दङ दा बिदिब्ला माबोरैहाय बिसोरलाय फोरोंहरा जायफ्रा बाइबेल फरायनो रोङा खिन्थु बिसोरबो जाय बिमा बिफाफ्रा बाइबेल फरायनो रोङा बिसोरबो गोरलैनिफ्राय गिर्जा हाबबोना जोंनि गिर्जाफ्राव जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि फालकफ्रा इयुथ दैदेनगिरिफ्रा महिला दैदेनगिरिफ्रा बिसोर बे बाइबेलनि बोसोनफोरखौहाय
फोरोङो बहाय जों सब समाय फोरोंनायखौ जों नुयो जाबाय आखल आखु जोंनि ख्रिस्टियानफ्रा माबोरै जानांगौ माबोरै जोंनां थानाय बाथिफोर बायदि जानांगौ जोङो ख्रिस्टान जानाय लोगो लोगो ख्रिस्ट'खौ मोननाय लोगो लोगो जों देरहाबाय होननानै दा सान गोबाङा ख्रिस्टान जाखाबायलै आं देरहाबाय बिदिबो साननो हागौ दहाय मेथाइ खनबाय दा जोङो आरो दंबाव बेसेबां आनजादना जोबनो गैया थैनायसिम फैगोन आंनि लास्ट ब्रेक आं बे संसाराव थाना हां हगारनायसिम फैगोन आनजाद रेभारेन्डफोरनिबो फैगोन बिशपफोरनिबो फैगोन हालौफोरनिबो फैगोन पास्टरफोरनिबो फैगोन जोंनि न'खरफ्रावबो गासैनोबो बे आनजादफ्रा फैगोन खिन्थु जोङो गसंथानांगौ एक नम्बर जोङो जोंनि गथ'फोरखौहाय दहाय बुंलांबाय ख्रिस्टियान आखल आखु बेखौहाय जोङो फोरोंनांगौ हुदा बिजाबाव जेब्ला जों नायगोन हुदा बिजाब 6 हुदा बिजाब 6 सारिफोरनिफ्राय आं फरायनि दै ओ इजराइलफोर गोसोखांदो फोरबोखौल' बे फोरबोआल' जोंनि इसोर नोंसोरनि बे फोरबो इसोरखौ गावनि गासै गोसो गासै मन आरो गासै बोलोजों अनदो दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाखिफ्लायदो बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव एक नम्बराव न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो गोसोखांफ्लायनाय बायदि बेफोरखौ गावनि आखान्थिफोराव खानानै लादो आरो खाफालफोराव गानदो बेफोरखौ दरजाफोराव आरो लांगोनाफोराव लिरनानै दोनदो जोंनि गथ'फोरखौ प्रथम जों फोरोंनांगौआ महायनो गार्जेनफोरनि डिउटिया न'आवनो प्रथम जोङो दाखालि आङो गथ'फोरखौहाय 10 आयगाखौ गोरोंना रोङा होननानैहाय आं बुंदोंमोन गोरों बहाय 10 आयगायाव 10 कमान्डमेन्ट्स बर' गिदिरफ्रा फरायहोदों 4 नम्बरसिम इसोरजों मानसिजों माबोरै सोमोन्दो थानांगौ 1 नम्बरा ओमफ्राय बिनि एसे उनावहाय नोमा नोम्फाखौ मान हो इमिडियेट इसोरजों सिद्दा सोमोन्दो थानाय लोगो लोगो इमिडियेटलि सोर फैगोन बिमा बिफा सब समाय बिमा बिफाजोंहाय फिसाफ्रा खाथि सिङाव थाग्रोयो 10 आयगाखौहाय मोजाङै एसे बहाय फरायलांसै इसोरजों सोमोन्दो सिगां मोजां थानांगौ आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होननानै दाखुलुम होनना बुंदों दा मुसुखाखौ दाखुलुम गोबां दं बहाय बुंलांदो ओमफ्राय 5 नम्बरनिफ्राय हले बिमा बिफाखौ मान हो ओमफ्राय बिमा बिफानि एसे उनावनो आर खाथियाव बावलांलायबाय सोमोन्दोआ माबोरै थानांगौ ससियेलि गुबुनजोंहाय नैबेखौहाय जोङो न'आवनो फोरोंनो हायो गोबां समाव जोङो नुयो जाहैबाय जोङो जोंनि गथ'फोरखौ इनाय साजा होनाय बेबो जोंनि ख्रिस्टान फेमिलिफ्रावनो जों गोबां जों नुनो मोनो इनायै साजा बे मोजां बिसार खालामा मोजां माबा लाया आंहा एक्सपिरियेन्स दं जेडि स्कुलाव हस्टेलाव 150 जननि बारा गथ'फोरखौहाय आं सेप्लेनबो मोना फोरोङोमोनबो सेप्लेनबो 150 जननि बारा गथ'फोरखौ नायो बुंबाय थानाङोमोन आं गथ'फोरखौहाय डिसिप्लिनाव थायैनि बुनानैबा नोङो स्रि दोनोब्ला खामानि जाया जेब्ला
बे गथ'नि रागा रुइबाय अब्ला नों मोजाङै बुजायफिननांगौ नों राग समाव बुजायोब्ला थरसेबो हाबनाय नङा बे गथ'नियावहाय नोङो मान बुदोंमोन मान माबादोंमोन नैबेखौहाय नोङो मोजाङै जेब्ला गथ'आ मोजाङैहाय गाबगाबाय रागा रुइबाय होमब्ला नोङो बेखौ मोजां होमब्ला बेनाव माथो आंनो रोंगौ सासे गारजेन हस्टेलाव ओरैबायदि गावनि फिसाखौ फैदों उन्दैफ्रा बुखोनलाय गाबोदा आं बिराद अनोलै आंनि गथ'खौ आं बिराद अनो आंनि गथ'खौ अननायखाय आं बिराद स्कुलाव सोदों आङो गाबजु सिङावहाय थांखु मोनफैदों थांखुखौ मिथिगौ दा गथ'खौ नाना होदों एसे देरहाव खासि फिसाला क्लास 9, 10 फरायखाबाय आं बिराद अनो आंनि गथ'खौहाय खिन्थु आं नैबेखौ नुनायखाय आं बिराद सैनो हायाखै एथ' बिराद गाज्रि आंथ' बेखौहाय बेफोरखौ जानो फोरोंनो हराखै स्कुलाव फिसाला मोजां जाबाय उनावहाय जेब्ला माबा बायो मोजाङै बुंबाय आं ओरैनो बुङाखै आंनि अननायनि सिनसो बियो आं अननोखाय आं गाज्रि जाजानो लुबैयाखै अनो दा बिमा बिफाफ्रा फिसाफ्रा अना ओंखायनो जोङो माब्लाबा इनायै दाउदलाबाय गथ'फ्राखौ बिमा बिफाया इनायै दाउदलाबाय ओमफ्राय पक्षपाती सोरखौबा अनसिननाय सोरखौबा अनसिननि बिदि बोरामोन ना बोरामा गथ'फ्रालाय बोरामो बाइबेलावनो जोङो ख्रा एग्जामपोल दं जाकबनि फिसाफ्रा सासेमोन बार'जनमोन ना जसेफखौ थिगनो मिथिबाया बिदाफ्राथ' बिराद मगन साबाय पक्षपाती होनना मोनसेखौहाय ना पक्षपाती होनो दा सोरखौबा सासेखौबा अनसिनबाय गुबुनाखौहाय जुजाय खालामबाय हांगार खालामबाय सासेखौबा सना खख' नै जोंनि बिमा बिफानियावहाय बेबायदि थानो नाङा जोंनियाव एग्जामपोल दंखायो जों गुबुननि एग्जामपोल लाबोनो नाङा जोंनियाव बाइबेलाव स्रा खम बारा अननाया जोंनि गार्जेनफोरनियावहाय थानो नाङा गासैखौबो जोङो फिसाफोरखौ समानै अननांगौ ओरैनो नाय स्कुलफ्रावनो नाय गिर्जाफ्रावनो नाय बे जोंनि लिडारफ्रा सोरखौबा आमुक बानांला बेखौबा लिंहरनो गोसोआ एसे नार्भास मोना माखासेया जोंखौलाय नायसना स्कुलावबो मास्टारफ्रा आमुक दे आमुका बुंदो आमुकखौबा गुबुनालाय माथो जाखो नै बेबायदि जोङो गासैखौबो रोंनाय रोङै गासैखौबो जोङो थिखांजोबनो जों सेस्था खालामनांगौ बेयावनो रालांब्ला उनावहाय समस्याया नैबेयावनो फैयो न'खरावबो बिदिनो गिर्जाब्लाबो बिदिनो स्कुलफ्रावब्लाबो बिदिनो हस्टेलफ्रावब्लाबो बिदिनो आङो सासे सिंग्रिख्लै थाबायनो हालायामोन गोरलैयावनो दोनफैदों थाबायनो खुनुरुखुम हायोमोन खुनु मालाबा बामनानैहाय दायनि मोजां गावनि फिसा बायदिखौनो बामो होनना बुङोमोन गोरलैफ्रानो एसे रायनो गोरोंफ्रा गावनि फिसा बायदिखौनो बामो होनना दाबो दं सिंग्रिया नायसाय माबायदि आं बेखौनो सानबाय थायो बेबायदिब्ला आंनो समस्याया फैमानो हालाबो बेखौहाय बोलायनानै थाबायनांगौ दा जोंनि गार्जेनफ्रा नैबेबायदि जोङो जानांगौ बेबायदि जानांगौ ओमफ्राय गोबां समाव जोंनि गार्जेनफ्रा जोंनि गथ'फोरखौहाय गोनां होननानै साना बे जोंनि गथ'फ्रानो ओरैबायदि दामि गोनां साना भेलु गैयै सानो भेलुखौ मिथिगौ दा
गोनां नायसिना बेसेन बेसेन गोसा very good बेसेन गोसा होननानै सानना है ओरैनोसैलै बेनो खिन्थु बेनो बेसेन दं बेसेन गैयै साननायावबो बे गथ'फ्रा नार्भास जानानै थाङो बेसेन गोसा माया बेसेन गोसा जिउआबो एक नम्बर बेसेन गोसा बे गथ'आ गाज्रि जानानै थाङोब्ला बेनि जिउआ लस जायोब्ला मा जागोन बेयावनो जेब्ला बेसेन गोसा सानले जों जोंनि गथ'फोरखौ मोननो गथ'फ्राबो फरायनोबो बानायसै आस्थे आस्थे बिमा बिफानिफ्राय गोजानाव थांनायसै जागायजेननाया हयथ' जायखिजाया नालाय न'आव बेखायनो बाइबेला बार बार लिरदों न'आवनो नोङो गासैखौबो फोरोंग्रोनांगौ न'आवनो नोङो गासैखौबो फोरोंग्रोनांगौ ओमफ्रायसो न'निफ्राय जोंनि ख्रिस्टानफोरनिथ' सानडे स्कुल दङ दे सानडे स्कुलाव जोङो थिनहरनांगौ जोंनि गथ'फोरखौहाय जोंनि सानडे स्कुल फोरोंगिरिफ्रा बिसोर खस्थ' खालामनानै फोरोंगोन एटलिस्ट जोंनि गथ'फ्रा माबा मोनसे सोलोंलांथारखागोन सानडे स्कुलाव फैयोब्ला माबा मोनसे मोजां सोलोंलांथारखागोन जोंबो दिनै बाव गसंनाया सानडे स्कुलनिफ्रायसो स्टार्ट जोंनि बिमा बिफा आंनि आफाया ओरैबायदिमोन मार्बलबो गेलेनो मोनामोन आं मार्बलखौ मिथिगौ दा दानि गेलेफ्राथ' गेलेयो नाखौहाय मार्बल गावनायनि गेलेयोमोन दा दानि गेलेयोथाय आं नुले माथो गेलेनायखौनो मार्बल गेलेनो मोना आफाया गिर्जा थाङो सानडे स्कुलाव हाबनाय नुवा आइनाव सोंफैयो सानडे स्कुलाव थाङाखै होननानैहाय जुदि आं बहायबा लोगोफोरजों थाङा मार्बल गेलेना सानडे स्कुलाव हाबनाया एक्सपिरियेन्स ओंखाम गैले ओंखाम मोनजालायो दिनैहाय होनना बुङोमोन पानिशमेन्ट खिन्थु बेयो आंनि थाखाय दा आं बुजिनो मोनजोबबाय आंनि थाखाय पानिशमेन्ट नङामोन बियो आंखौ मोजाङै फोरोंनोसो नैबेखौहाय मावदों आंनि जिबनखौ दाखांनो आंखौ सासे आबुं सुबुं बानायनो मोजां सासे जोंनि हादरनि सिटिजेन नोगोरारि बानायनो जोंनि गिर्जायाव मोजांब्ला बायरावबो मोजां खागोन मानसिफ्रा बिराद मोजां नैबेखौ दाखांनोसो बेबायदिखौ मावदों दे जोंनि गथ'फोर लाइमोनफोर जोंनि बिमा बिफा मालाबा जोंखौ रायनाय मोजाङाव रायो माने गेजेराव थाङाखिसै ना बुंनाया रायनाय जानाय नङा नोंसोरखौ मोजां जाजानो लुबैनानैहाय जोंनि गार्जेनफ्रा बेखौहाय बुङो दा बे गासैबो इन्सट्राक्सन ट्रेनिं टिचिं ट्रेनिं ओमफ्राय गोबां समाव जोङो जोंनि गार्जेनफ्रा अननायखौ बांद्राय दिन्थियो बांद्राय अनब्लाबो जोंनि गथ'फ्रा उनावहाय जोङो हमथानो हायै जायो लिमिट होनदों आंखौ सासे बिराद गिदिर मानसिया बुंदों अननायखौ you have to keep your love here बहाय गिदिर मानसि अननायखौ नोंखौ दोननांगौ बांद्राय दिन्थिनो मोना उनाव गिनाबोनो बांद्राय दिन्थियो मला अननायाथ' सिगां अननायखौ फिसाखौलाय बयबो अनखायोना बिदिजोंबो जोंनि गथ'फ्रा नस्थ' जाहैनो हागौ आरो जों जानायबो नुयो ओमफ्राय जायफ्रा बिराद खस्थ'यै जिउ खांदों थाखा फैसा होरोङा फिसाफोरनो नैबे फिसाफ्रा गिर्जाफ्राव हाबनानै बुजिनानैहाय गिदिर मानसि जानायबो जोंहा बहुद हिस्ट्रि दं जायफोरनिया थाखा फैसा बिराद लाख होनानैहाय
गथ'फोरखौ फोरोंनो नस्थ' जानायबो नुनानैहाय नस्थ' जानायनिबो जोंहा जोंनि मेगनाव जों दं। दा बेखायनो बेलेन्स होनना बुंनायसै जों गेजेराव बे जानांगौ जोंनि माने गेजेराव जानांगौ। ओमफ्राय गोबां समाव जोङो जोंनि गथ'फोरनि फरायनाय बेवहाय गोबां गारजेन दं। बांद्राय मोननो लुबैनाय गथ'नि मेलेमाव सहाया बेसा एफाब्ला ना खिन्थु जोङो बांद्राय मोननो लुबैयोब्ला गोबां गथ'फ्रा मोननो सुइसाइड जानायबो जों गोबां नुदों। जोंथ' निउसफ्रावबो दा नुयो मेट्रिक परिखानो हायार सेकेन्डारि परिखानो 80-90 मोनलायलाबो गार्जेनफ्रा 90% मोनलाबो गार्जेनफ्रा सन्तुष्ट नङा। सन्तुष्ट जों गार्जेनफ्रा सन्तुष्टबो जानो रोंनांगौ। सन्तुष्टबो जानो रोंनांगौ। जुदि जोंनि गथ'फ्रा जेसेबां हायो एसेबांनि बांसिन लुबैयोब्ला बेयावब्लाबो गाज्रि जायो। लिमिट नैबे थानांगौ जोंनि गार्जेनफोरनियाव। ओमफ्राय गोबां समाव जोंनि गार्जेनफोरनि मा जायो गोरोन्थिखौबो सुद्रायनाय मोजां मावनायखौ नुवा, जोंनि गथ'फोरनि मोजां मावनायखौ नुवा। माबा दंनो गोसोनि मेगना मोननै दंदां मोननै। सोरखौबा मोजां मोनबायला बे गाज्रि मावला बेखौ हे मोजां जादोंलै बांखायो गाज्रिखौ मिथिब्लाबो मोजां जाखादोंना बिनि मावनाय होनना बुंनाय जाहैबाय। माने बेनि बै मोनसे मेगना गैया जाखायो। गाज्रि मावदोंब्लाबो मोजां। ओंखायनो जोंनि गथ'फोरखौहाय गार्जेनफ्रा मा मोजां मोनदों थेंक इउ, मोजां जादों बाबा, मोजां जादों रानि, हामबायसै नों मोजां खालामबाय। बे बुंनायखौथ' बहुद खम खोनायोना जों। है साबसिन जाबावनांगौमोन। That means सन्तुष्ट नङा। दा साबसिन जाबावनांगौमोन होनना बुंला सन्तुष्ट नङा। आंनिबो जेब्ला गथ'आ हायार सेकेन्डारि पास जादों, फार्स्ट डिभिजनाव जादों जानाया, बिमाया एसे बांसिन मोनबावला मोजां जागौमोन होनना बुङो। नांले बिनो जथेस्थ'सै मोनबावब्ला साबगौमोन होनब्लाबो गैखाले होनना बुङाखैनो। फार्स्ट टेन्स होनना बुङो दा जाखां बिदिनोखा। जाखाबाय जों प्रार्थना खालामखादों। बेयावनो सन्तुष्ट जानांगौ। स्कुटि मोनबाय बेनो जथेस्थ'। फैसा नाङा मुं नाङा स्कुटि मोनलायबावबायसो। जोङो सन्तुष्ट जानांगौ ना जानाङा? जोंनि फिसाफ्राखौ ओंखायनो बेबायदिबो बुंनो रोंनांगौ। बायदिसिना जाबाय बेनो माने बिनि सहानियारि माखासे नङाब्ला सन्तुष्ट गैयाला फिसाफ्रा गोसोआ खें मोनना थागोन। आफायाबो मोजाङा मोनाखिसै, बाबाया आइयाबो मोजाङा मोनाखिसै आंनि माबानायखौ। बेनो एसे खें थागोन ना थागोन गथ'फोरनियावलाय? थागोन दा? थागोन। दाखानो जि मोनबाय जोंनि गार्जेनफ्राबो सन्तुष्ट हामबायसै। आरो उनाव एसे साबसिन खालामबावदो। उनखौसो जोङो नायहरनांगौ। जानानै थांखानायखौ नोङो खाफ्रांबाबो मोनखाले। दे उनावहाय आरोबाव दाबो बिराद मोजां जाखाबाय आरो बेनिफ्राय एसे गोजौसिनाव थांनो सेस्था खालाम। गुड साजेसन। देग्लाय 60-70% मोनोला 80 मोननो सेस्था खालामदो उनावहाय। दंबावो जोबाखैना दंबावो। गथ'फ्रा बेयावनो बिराद इनकारेज मोनो आरो दावगानोबो हायो। नैबे बिमा बिफानि अननाय। खिन्थु मिसालै बिदि मा मोनदों गुबुनफ्रा बिराद गोबां मोनदों बिदि बुंग्राबो दं दा। आरो गुबुननि सिगाङाव बुंबायबावनायसै गैया आंनिलाय एसेबा मोनदों पासालाय पास जाथिदों होनना बुङो। न' बिदि बुंनो नाङा। आइबो मोजां जादों गथ'आ। माने होमब्ला गथ'नि गोसोआबो
बांसिनै गोजोननाय मोनो बिमा बिफानि अननाय नै बेखायनो बाइबेलाव जोंखौ एफिसियाव बुंनाया बे जोङो सब समय नेगेटिभआव मा होननायसै बर'हाय जास्ट बिनि बेरेखाबान बुंबाय थायोब्ला बिनि मोजांखौनो फंसेबो बुङा गाज्रिबान बुंबाय थायोब्ला बिग्रायनायबो फैगोन सानसे गथ'हा मोजाङा मावखादोलै आङो मोजाङा नुवा आं मावनायखौ नै बेबायदि जायो दा आरोबाव जोंनियावहाय गार्जेनफोरनियाव मालाबा मोनसे भुला जाहैबाय जोंनि फिसाफ्रा थांखि लायो आङो मास्टार जाहैगोन आङो इन्जिनियार जाहैगोन आङो डक्टर जाहैगोन सोरबा बुङो बिदिब्ला जानायालाय नों हानाय नङा माथो जाहैखो बेलाय फेलारखौसो नों नुहुरग्रोबाय गार्जेनानो नुहुरग्रोलालाय माबोरैथो जानांगौ जाखो फेलारखौनो नुहुरग्रोलालाय नों हानाय नङालै ओरै बुङा गथ'फोरनियाव बेबायदि जुदि गथ'फ्रा थांखि लादोंब्ला दे जोंबो सेस्था खालाम जोंबो आर'जजोंहाय जोंथ' फोरोंनोबो रोङा खिन्थु जोंनि बयनिख्रुइ देरसिन सहाय होग्राया मा आर'ज प्रेयार इसोरालाय गासैनिबो गुदि होखाबाय इसोरा बे गासैखौबो हाग्रा इसोर बेयो जोंखौहाय फोरोंनोबो हाग्रा जाथावैखौ जाहोनो हाग्रा इसोर नैबे इसोरनोहाय जोङो बिमा बिफाखौ गथायनो हाया गावनि फिसाखौ आं मेथ्स फोरोंनो रोङा जोङो आं खोनाबाय थायोमोन सिगांहाय सानथायारि रिंखाङा टिउसन लानाया रावबो फेरला जाबानो मेथ्सफ्रा अनेक दैमालुने खोनाबाय थायोमोन जों ओरैहाय जेसेबां बिनाव टिउसन लायोनो पास जाजोबोनो खिन्थु जोंथ' बिदि मा बिदि टेलेन्ट गैया जोंहा गासिन गार्जेनफोराबो बिदि टेलेन्टबो गैया जानो हागौ सोरनोबा थागोन जों खोनाबाय थायोमोन दैमालुनि बिराद मोजां पास जादोंनो दैमालुआसो बिराद गोबां पास जादोंनो होननानैहाय खिन्थु जोंनि गोबां गार्जेनफ्रा आंबो इनक्लुडिं मी आंबो बिदिखौ फोरोंनोबो रोंनाय नङा खिन्थु आङो माखौ हागोन आङो नोंथांखौ माखौ हागोन इसोरनो गथायनो हागोन प्रभु आंनि फिसानो नैबेबायदि गियान हो आंनि फिसानो नैबेबायदि टेलेन्ट हो इसोरालाय टेलेन्ट होग्राखा ना बे आंनि फिसानो नैबेबायदि टेलेन्ट होदो प्रभु जोङो रोङा राहाब्लाबो जों नोंनो गथायबाय प्रभु बेस्ट वे बयनिख्रुइ साबसिन लामायाखै दे इसोरा मावथों जों इसोरनो हगारनांगौ बेखायनो आङो गथ'फोरनोहाय दाखालिफ्रा फोरोंदों गथ'फ्रा इसोरजों खाथियाव सोमोन्दो थानांगौ डिसिप्लिनाव थानांगौ गियान बिमा बिफानि खोथा मानिनांगौ गियानखौहाय जों बे इसोरनिफ्राय लानांगौ इसोरनिफ्राय लानांगौ दा जेब्ला Ephesians 4:29 आं फरायनो दै Ephesians 4:29 नोंसोरनि खुगानिफ्राय मोनबो गाज्रि बाथ्रा दा ओंखारथों नांगौ लुखांनायनि थाखाय गाहाम बाथ्रासो ओंखारथों बियो खोनासंग्राफोरनो दया होनाय बायदि लुखांनायनि बाथ्रासो ओंखारलाङो जोंनि गथ'फोरखौ लुखांनाय गाज्रि दा ओंखारथों जोंनि गथ'फोरखौहाय बिल्डिं आप होनना बुंदों इंलिसावहाय लुखांनाय बिराद गोब्राब मोनसे बिल्डिं लुखांनांगौब्ला जोंनि न'आवहाय गार्जेनफ्रा मिथिगौ नै दा बे गिर्जा न' बिल्डिं लुनाया इजिनो हागोन नामा बेखौलाय हाया जोंनो 7-8 बोसोर नांबाय बे न'फ्रा जानाय
न'खरानो 130 न'खरना बेसेबां दङ 7-8 बोसोर दाबो लुखांनो हायाखै मोनसे बिल्डिंखौ लुखांनाया बिराद गोब्राब जोंनि गथ'फोरनि जिबनखौ लुखांनायाबो बिराद गोब्राब इजि नङा सासे गथ'खौ नोङो मोजां सासे खालामनांगौआ बिराद गोब्राब खस्थ' दं सम होनांगोन जों गथ'फोरजों आङो डिमापुराव जेब्ला हागाय ट्रेनिंआव थांदों जोंनियावहाय जोंखौहाय ट्रेनिं होदों इन्टारनेशनेल ट्रेनिंमोन अल इन्डियानि मानसिफोर फैदोंमोन आंखौ सोंबाय आं बे समाव इयुनाव मावोमोन नों न'खराव बेसेबां सम होयो न'खराव न'आव बेसेबां सम होयो होनना सोंदों साफा सोंजोबदों आंथ' जोंनि इउथ अफिसाव मावो आङो न'आवहाय मोनायावबा सहैयो रं ओंखारबाय आंखौहाय सिद्धान्त न' बिदि नङा नोङो नोंनि फिसा उन्दुनाय समावसो न'आव सहैयो फुङावबा दान्दिसे मान लोगो मोनबायनो बियो फुङाव स्कुलाव थाङो सानसे गेलेनो फिसा उन्दुब्लासो नों न'आव सफैयो नों माबोरै फिसाखौ जोथोन लानो रोंबावनाय स्रिं हाबलायबाय आङो जोंखौ बुंदों खहेनबो दंमोन खहेन बे मास्टारा सोंजोबदों जोंखौहाय नोंनि न'खराव नों मानो सम होआ नोंनि फिसाया गाज्रि जायोब्ला नों फिसाखौ फोरोंनो थाराब्ला माबोरैथो नोंलाय नोंनि फिसालाय फोरोंनांगौनाय जोंखौ बुंबाय थिग नोङो अफिसाव मावो थिग जोङो बिमा बिफा खामानि मावो थिग खिन्थु फिसाफोरनो सम होनो रोंनांगौ टाइम दिहुननानैहाय गथ'फोरनो सम होनांगौ गथ'फोरजों जाफानांगौ बेखौनो दहाय हुदा बिजाबाव नोंहा जानायाव लोंनायाव उन्दुनायाव जिरायनायाव थाबायनायाव माखौ फोरोंनांगौनो ख्रिस्टियान आखलखौ जोंखौ फोरोंनांगौ होनदों उन्दुनायनि सिगां प्रेयार ज' जालायबाय टेबोल गंसेयाव जाबाय रायज्लायबाय दुखु सुखु दा जोंनियाव नैबे मोनसे बिराद जोंनि गेजेरफ्राव समयसाया बे बिमा फिसा टाइम मोनले बेस्थ'जों जोंखौ फोरोंदों एटलिस्ट जानायावसो ज' जानानै मोजाङै रायज्लाय अननाय मोनगोन जोंनि गथ'फ्रा दा अननाय मोनगोन रायज्लायनो सुबिदा मोनगोन नों फोरोंनो सुबिदा मोनगोन ओंखायनो बाइबेलाव बुंदों जानायाव लोंनायाव उन्दुनायाव जिखिनि सम मोना मानो नैबे समावहाय ख्रिस्टियान बोसोनफोरखौहाय जों गथ'फोरनो प्रेयार खालामनायनो ज' प्रेयार खालामनायनो मालाबा जों रानना होबाय प्रेयारखौहाय दे बाबु नों दिनै प्रार्थना खालामलायदो दे रानिनो खालामलायदो दिनैहाय प्रार्थनायाखौ आं दहायबो बुंबाय रानिमोनखौ बाबुमोनखौ रोङा हामबायसै बे ओंखामखौ होनायनि थाखाय आमेन बे प्रार्थनाखौ नाङा बेलाय प्रार्थना बेबो माने हामबाय होननो फोरोंजेनबाय जों गथ'खौ हामबाय होननो फोरोंजेननायानो बे इसोरनि बोसोनखा माबा नाजावबाय बुस्थु थेंक इउ होनना बुङो दा जोंने बिमा बिफाफ्रा नै होबाय थेंक इउ होनद' आदैयाखौ आमायाखौ आयंआखौ होनना बुङो दा नैबेबायदि बोसोनानो इसोरनि बोसोन खनसे नोंनि थिग फोरोंब्ला खामानि होनाय नङा गोरलैनिफ्रायनो मोनसे सोदोबनिफ्रायनो जोङो फोरोंलांनांगौ जोंनि गथ'फोरखौहाय मोनसे सोदोबजोंनो जों फोरोंजेननांगौ बे जोंनि बिमा बिफाफोरनि दायथ'
ओमफ्राय जोङो कारेक्सन खालामनांगौ भुल जादोंब्ला मोजाङै बांद्राय होदाव होसि बुनायजों कारेक्सन खालामनो नाङा बाबु बिदिया मोजां जायाखिसै नानि बिदिया मोजां जायाखिसै नै ओरै साबसिनगौ simple way नैबेजोंहाय जोङो कारेक्सन खालामनांगौ ओमफ्राय गोबां समाव जों गथ'फोरनि बुंनायखौ खोनासङा गारजेनफ्रा बिसोरो बाइबेलाव लिरदों जोङो गथ'फोरनि बुंनायखौबो जों खोनासंनांगौनो खोमा होनांगौ आं दहाय मोनसे बाथ्रा बुंदोंना बेसेन गैयै होनदोंमोन ना जेब्ला जोंनि गार्जेनफ्रा गथ'फोरनि बुंनायखौहाय खोनासंनाय नङा गावखौ बेसेन होआसै सानबाय बे आघात जाहैबाय बे गथ'फोरनियाव आघात खोनासङा बाबाया मामिया बुंब्लाबो बुंहो खोनासं खिन्थु जायाखैब्ला बिदिङा नानि नै बिदिसो होमब्ला खोनासंजालानो बे खुसि एन्सार मोनबायना मोनाखै नोङो लामाबो दिन्थिनो हाबाय ओरैसो बे ओरैमोन बे ओरैसो खोनासंनाय खिन्थु जों मालाबा एडामेन्ट है खोनासङा आङो बेफोरबो गाज्रि जोंनि गार्जेनफ्रा नैबेबायदि बुंनोहाय नाङा दा बेखायनो फै आङो दिनै गोलाव बुंनो गोसो गैले आं बेखौनो दिनैहाय जोंनि गार्जेनफोरनि थाखाय आरो जोंनि गथ'फोरनि थाखायबो आङो गोबां बुंखाबाय गथ'फोरखौ जों सोलोंदोनि गथ'फोरखौहाय गुबुननि सिगाङाव साजा होनाय आरो मान गैयै खालामनायाबो बिराद गाज्रि मति 18 15 जों नायनोसै मति 15 18 गुबुननि गेजेराव मोखाङाव साजा होनाय आङो जेब्ला सेमिनारियाव फरायदोंमोन गथ'फ्रा जेब्ला गाज्रि मावो बिमा बिफाया मा खालामोमोन न' सिङाव बोना लांनायनि नुदों आं न' सिङावसो बोना लाङो मानो न' सिङाव बोना लाङो आङो मिथियामोन न'आव एसे साजा होनानै बिसोरो न'आव सिङावसो बुजायो मानसिफोरनि सिगाङाव मालाबाबो बेबायदि खालामा मति 18 15 आं फरायो दे नोंनि बिदा फंबाया पाप खालामब्ला थांनानै नों आरो बि हारसिङै थानाय समाव बिखौ सोंखारिदो बियो नोंनिखौ खोनासंब्ला नोङो नोंनि बिदा फंबायखौ मोनदेरबाय मा होनदों नोंनि बिदा फंबाया पाप खालामब्ला थांनानै नों आरो बि हारसिङै थानाय समाव हारसिङै बेखौ सोंखारिदो गुबुनफोरनि गेजेराव रायजोनि गेजेराव नों सोंखारियोब्ला बेयो नार्भासबो जागोन बेखायनो फै जोङो गथ'नि जिबनखौ दाखांनायावहाय जोङो नायलांदोनि जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजाङै जोथोन लादोनि गोरलैनिफ्रायनो जोङो गथ'फोरनि इसोरनि बोसोनखौहाय जोङो फोरोंलांदों आं सानदों जोंनि देग्लायनि बे टपिकआ गोबां बिमा बिफानि जिबनावहाय बे खामानि मावगोन आरो जोंनि गथ'फोरखौहाय जों मोजां खालामनो हायोब्ला नै जों बे गिर्जानि गाबोन दैदेनगिरिफ्रा जोंनि गथ'फ्रानो जुदि जोंनि गथ'फ्रा गाज्रि जानानै बायरायाव ओंखारजोब्बायब्ला होमब्ला हले बे गिर्जाया सोरखौ दैदेनगोन बेखायनो फै जोङो जोंनि गथ'फोरखौहाय मोजाङै जों जोथोन लादोनि आङो खावलायदों दा मोनायावहाय लाइमोनफ्रा जेसेबां दङ गार्जेनफ्राबो सोलोंना फैदो खिन्थु लाइमोनफोर स्पेसियेलि आं लाइमोनफोरनि बिषयैहाय
दाहाय बुंगोन अननानै जों बयबो फैयो जोङो टाइमाथ' 6:30 ना 6:30 एबा 6:30 जादों जोङो बे टाइमखौ गोसोआव लानि आङो हामबाय होनदों जायफ्रा गोसो होनानै खोनासंबाय आरो बे खामानिफोरखौ मावगोन होननानै आंहा फोथायनाय थाबाय आरो जोङो जेब्ला बे खामानिखौ मावगोन जोंनि गथ'फ्रा गासै बिथिङावहाय दावखोगोन फोथायनायाव आखल आखुआव मावनाय दांनायाव फरायनायाव गासैयावबो गोजौआवहाय दावखोलांगोन हामबायसै आं बे समाव